मा जाय मानसिया गावथारजादोंमोन बे सासे क्रिमिनेल बा आतंकबादिमोन नामा? बा बयबो जायफोरा नायदों आंनि भिडिअखौ दिनै फौजियाव होन जायखिजाया डिफेन्स सेक्टराव जायफोरा सिकिउरिटि पारपासजों माबानानै दङ। खुलुमबाय, माबोरै दं नोंथांमोना? नैबे गथ'नि गाबनायखौ नाय माबायदि। आंगोनिबो आंगोफोर माबायदि मोनगोन जेनेबा बेफोरबायदि गथ' मानसिया जायफोरा बिफा गोमाजादों बिसोरो एसेबां दुखुथिया जानांगोन लाइफआव थैजासे। दिनै जों एसेबां गिदिर जाबाय, जों गिदिर जासेयावबो जुदि जोंहा बिमा बिफा गैजायाबा जोंनि संसार जानाय न'खर खांनायावनो बेसेबां दिगदार जायो बेखौ मिथिगौ ना नोंसोर? नाथाय दिनै जाय मेलेम गैयै मानसिया, जाय सरकारनि संख्रि जाग्रा मानसि, बियो दिनै थांनानै बेखौ गावथारहैबाय। जाय मानसिया आयेननि सिङाव थायो बे आयेनखौनो मिथियालासेनो बियो दिनै बेखौ गावथारहैबाय। मा जाय मानसिया गावथारजादोंमोन बे सासे क्रिमिनेल बा आतंकबादिमोन नामा? ना बिसोरो नोंखौ बुथारनो थाखाय हाग्रायाव थानानै जमनानै थादोंमोन नामा? दिनै बोरै डाइरेक्ट शुट खालामनो हाखो बेखौ? दिनै बिटिआरआ पिस एकर्डनि नामाव जोंना जुक्ति जानानै दिनै बिटिआरखौ दादोंमोन। नाथाय दिनै जाय बिटिआरखौ दैदेननायाव माखासे मानसिफोरा गावखौनो राजा बायदि साननानै जाय जिनिसफोरखौ मावनानै थांनो नागिरदों, माने गोसो बायदि आदेशफोर होदों खोमा बिसोरखौ, जे माने बेफोरबायदि जों मोजां खामानि मावदों बेफोरनि बेरेखायै जुदि खामानि मावो बिसोरखौ माने जेरैखि जाया माने बिसोरखौ दबथायनानै दोन बा गावथारनांगौबा गावथार, बेफोरबायदि अर्डारफोरबो जादों जानो हागौ। नाथाय मोनथिनानै ला नोंसोर रायजोफोर बा बयबो जायफोरा नायदों आंनि भिडिअखौ, दिनै फौजियाव होन जायखिजाया डिफेन्स सेक्टराव जायफोरा सिकिउरिटि पारपासजों माबानानै दङ, बेयाव दिनै माने डाइरेक्ट मानसिफोरनिखौ रैखाथि होनो थाखाय गोदो समाव जों फौजियाव एसएलआर होयोमोन। जाय एसएलआरनि बुलेटजों नाङोमोन बेयाव मानसिफ्रा थांनानै थानो हाखायामोन, डाइरेक्ट नांबानो थैखायोमोन। दा बेखौ गारनानै इनचार्ज राइफल फैदों, माने इन्डियान स्मल आर्म्स माबाया, जेराव माने मानसिया गावनानै नाङोब्लाबो बेयाव गाइल जागोन आरो नाथाय बाहाय थैनायनि चान्सआ 1%ल', 99% माने बेयाव थैखानाय नङा आरो बेहाय माने इन्जुरि जानानै बै मानसिया, जाय मानसिया गाज्रि साहे इभेन बेहाय मिलिटेन्टआनो जाथों, बे मिलिटेन्टब्लाबो बेखौ जखम खालामनानै माने बेखौ जेलफ्राव दोननानै माने बेखौ रियेलाइज खालामहोगोन कि नों मानि थाखाय गोरोन्थि मावदों, गाज्रि जादों। नाथाय जोंनि बर'नि जायगायाव माने सासे मावनानै जाग्रा बे मानसिखौ डाइरेक्ट थांनानै जिर', जुदि बे मानसिया मिलिटेन्ट मोनबा बिनि खाथियाव थांनानै मारै गावहैनो हागौमोन? नाथाय बेथ' इन'सेन्ट, जाय गावनि न'खरखौ गावनि बिसि फिसाखौ खांनो थाखाय बियो बेबायदि खामानि मावनो गोनां जादोंमोन। बेयाव बियो सोरखौबा बुथारनो बा सोरबा अबेबा समाजनि एगेन्स्टै खामानि मावाखैमोन। दा बेयाव दिनै जोंनि रिजार्भ फरेस्टनि सिकिउरिटि बा सोरबा रेन्जार बा सोरबा इएम जिएम सोरबा मन्थ्रिनि बुंनायाव दा बे गावहैदोंमोन, बेनाव मेलेम गैयामोन नामा? बेखौ मानो गावथारनांगौ होननानै दिनै आं सानो बे जोंनि बिटिआर एरियायाव नङाय बाङाय जाय मानसिफोरखौ गावथारगालागासिनो दङ, इनकाउन्टार खालामहोगासिनो दङ, बेफोर टटेलि बन्द जानांगौ। दिनै जोङो इउपिफोर, श्रीनगर, जम्मु काश्मीरफ्राव नुदों जायफोरा इनकाउन्टार खालामजादों, गावथारजादों, बिसोरो मोनसे मानसिफोरखौ बुथारग्रा आरो समाजनि बेरेखा गाज्रि मावग्रा मानसिफोर, बिसोरखौसो बुथारगासिनो दं बा इनकाउन्टार खालामदों। नाथाय जोंनि बर'नि गेजेराव नंखाय सोरबा सिखाव खावलाबायनानै जाग्रा, सोरबा दंफां खावनानै जाग्रा, बेफोरखौसो गावथारलागासिनो दं। बिसोर मा जोंनि समाज बा बबेबा मोनसे संगठन बा सिकिउरिटिफोरखौ नुकसान खालामनो थाखाय रावबो बिदि बानायाखै। दिनै बेफोरबायदि नंखाय बाखाय दायनि थाखाय सोरखौबा बुथारनाय गावथारनाय बेबायदि खालामदोंब्ला जोंनि सरकारनि थाखाय एकदम नेग्लिजेन्सि, बहुत नेगेटिभ पइन्ट बियो। मानो बिदि खालामहोनांगौ? जे जायगायाव जोंनि जायगायावनो जोंनि बर'फोरखौ बेबायदि नंखाय मावनानै जाग्रा, सोरबा एफा एनै माने अबेबा समाव गोरोन्थिया जाफ्लाङो, नाथाय बेफोरखौबो नोंसोर जुदि इनकाउन्टार खालामलाबायनो थिनोब्ला बेफोर मा सासन खालामनाय जादों बेफोरलाय?
ओरैबायदि दुखुनांथाव दा बे बिनानाव जाय नानिनि मोदै गाबनाय एसे जों बिफा जोंबो सासे गथ'नि बिफा दा बेफोरबायदि मोदैफोरखौ नुयोब्ला खास जों जिन्दा थांनानै थासान्दियावबो सानोखि यार जों दाबायदियाव गोमालांफ्लाङोबा जोंनि फिसाफोरखौ सोर नायगोन सोर बेफोरखौ खांगोन बागोन बिसोरनि मोदैफोरखौ नायगोन दिनै हौवा थासेयावबो जोंनि मोनसे न'खरखौ थांनानै बा न'खरखौ सोलिलांनो थाखाय जों हाया नाथाय बे गथ' फिसा थानाय सासे हिन्जावा बबे जायगायाव खामानि मावनानै गावनि न'खरखौ खांगोन बा गावनि फिसाखौ फोरोंलांगोन बियो सोरबा रिसपन्सिबिलिटि लागोन नामा जाय मानसिया गावथारदों बेखौ बा सोर जाय मानसिया अर्डार होदों बेनि थाखाय रिसपन्सिबिलिटि लागोन नामा बिनि फिसाखौ फोरोंनाय जानाय थानाय बिसोरनि न'खरनि दायित्वफोरखौ रावबो लाया भाई आरो जाय मानसिया सुट खालामदों सोरनिबा बुंनायाव बा गावनि माबाखौ टेम्पारखौ हमथानो हायियाव बा बांद्राय बाफादार सैमा बायदि सोरबा मालिक बा अफिसारनि खोथाखौ माबा खोनासंनानै बेफोरबायदि खामानिखौ मावदोंब्ला एक नाम्बार कुत्ता साला बेखौबो आं सानो सालाखौ थैजासे जेलावनो सोनानै थैहोनांगौ बेखौबो आरो बे जाय गावथारनाय जाथायफोर जादों मोनथिनानै ला बिसोरो मोनथियै नङा मोनथिखायो बिसोर गोबां समनिफ्रायनो बेबायदि आवगायनिफ्रायनो सोलिगासिनो दंखायो कि हाग्रानिफ्राय दंफां लांलाय लाबोलाय बेफारा जायो होननानै बिसोरो माखासे फैसा जायोमोन नाथाय बे फैसानि गेजेरावबो माखासे गड़बड़ जानो हागौ बेनि थाखाय होयैनि थाखाय बा गावसिनि डिमान्डफोरनि माखासे खोथा बाथ्राया मिलायलायैनि थाखाय गोबां समनिफ्रायनो आनबानबो जालायनो हागौ दा बेनि थाखायबो गावथारदों जानो हागौ नाथाय गावथारदोंबा सासेखौल' मानो दिनै सासे मानसियाल'थ' बे हाग्रायाव दंफां लाया गोबां मानसिया दंफां लायो बे हाग्रानिफ्राय दा बिसोरखौबोथ' होनांगौमोन जोङो माने कमजोर मानसिफोरखौ गावजों गाव नाख्रेबलायनो नाङा गोजौआव लाबोनोसो नाजानांगौ जायफोरा दिनै बर'नि सियाराव जिरायनानै दङ बर' हारिनि सेन्टिमेन्ट जुदि दङब्ला नोंसिनाव माखासे जाय प्रब्लेमफोर दङ दिनै जायफोरा हा गैयै रिजार्भ जायगायाव थानानै दङ बिसोरखौ होखारालासे दा सिटुवेसनाव दङ बेयाव दोननाया मोजां जागोन होननानै आं सानो माखासे आरो बर'नि गोबां जेंनाफोर दङ बेफ्राव गोसो होनानै खामानि माव बेबायदि बुथारनाय सुथारनाय बेफोरबायदि सासना जोंनि जायगायाव सोलिनाङा जोंनि पपुलेसना ओरैनोबाबो खमखा आरो दा बेफोरबायदि गावजों गाव बुथारलायनाय सुथारलायनाय खालामनानै जों गावखौनो गाव फ्रेक्सन बाजि खालामै खालामै पलिटिकेल खालामबोबाय थानो सानदों नामा जायखियानो गभर्नमेन्टआव गैया जायखिजाया खामानियावनो मावाखै मानो बेफोरबायदि आगानखौ दाहो खमसे खमब्लाबो अननानै आरो बेफोरबायदि जायफोरा मालायनि खोथा लानानै बेफोरबायदि एक्सनखौ मावदों प्लिज गाव गावखौनो कन्ट्रल खालाम आरो सानै हयै नांगौबा नोंनि लेभेलावनो नों बुजायनानै बेफोरखौ मोजां खालामनो नाजा आरो मा बुंबावनो आरो बिराद दुखु मोनो बेफोरबायदि गाबगु खुगु मालाय माने मालायथ' नङा माने एज ए हिउमेन बिइं जों मालायनि दुखुखौ नुबा जोंबो दुखु बुहुत मोनफायो रागाबो जोंनो ओंखारो बिरादनो आरो नोंसोर मा बुङो नोंथांमोना रायजो राजाफोरा दा सापर्ट खालामबानो जाबाय बयबो बेफोर जायफोरा बेफोर एक्सनखौ खालामदों थाबैनो बिसोरखौ जेलाव थाहोनांगौ आरो थैजासे लाइफ टाइम जेलाव थाहोनांगौ होननानै आं रिकुवेस्ट खालामो आरो रायजो राजाफोरखौ बे भिडिअखौ नायदोंब्ला शेयारबो खालामनानै होनो थाखाय आं खावलायहरनाय जाहैबाय गोजोन्थों।